हेल' वेलकाम टु माइ लाइफ स्ट्रिमिं नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ सिगांग्रो जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दं आंबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ बेनिखायनो नोंथांमोनजों नैबे फेस लाइभ स्ट्रिमावहाय नोंथांमोनजों नुजाफैनो हाबाय आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ। दानिया फैदो आं नोंथांमोननोहाय मोनसे आइडि खुलिदों दानि गोदान खुलिदों बेजोंहाय नोंथांमोनखौहाय आइडिजोंहाय साब खालामनो होननानै लाबोलायबाय नैबे फेस लाइभ भिडिअखौ नोंथांमोना सोर सोर दङ अननानै सोरबा आइडि नांगौब्ला अननानै खिन्थाहरब्लानो जाबाय नोंथांमोननोहाय आं नोंथांखौ आइडि मोनसे बयनोबो हरजोबगोन दानिसो गोदान मोनसे खुलिदों नोंथांमोना लानो हागोन आरो ना स' लोगोफोर सोर सोर दङ अननानै फैनो हासिगोन। जोंहा गिबियावनो नुजाफैनो हादों सानसुलि अफिसियेल थेंकिउ लाइक दन दिङा थेंकिउ आंनि लाइभ स्ट्रिमावहाय नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय नैबे गोजान बेलासे स्टुडेन्ट समावहाय नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय। थेंक इउ स' माच नैबे गोजोन बेलासि स्टुडेन्ट समावहाय नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। कमेन्टआनो दावखोआखै बोरै कमेन्टआलाय एबारसो जादों आइदि हरगोन दे आङो मोनसे बयनोबो आइदि होनो होननानैसो लाबोदों आरोना बे लाइभखौ नोंथांमोनजोंहाय आइडि हरनो होननासो फैदों आं नैबे लाइभखौहाय आरोना आइदि हरसै आरोना बयनोबो मोनसे आइडि हरगोन आरोना आङो आइडि मोनसे खुलिदों बयनिसिमबो बयनिबो थाखाय नोंथांमोना आइडिखौ लानो हागोन आरो ना ओमफ्राय नोंथांमोना बयनोबो आइडिखौ हरसै र' दे आइदि हरगासिनो दं आरोना आङो गंसेजों आइडि हरगोन आरोना थेंक इउ स' माच ओमफ्राय जिमाव गेदेर नुजाफैनो हादों ओमफ्राय र' सानसुलि लाइक दन सानसुलिनो हरग्रोनि आरोना जोंहा गोजौआव थाबोबा सानसुलिया आइदि आयु नै माथो जायासैसो बेलाय जोंहा जिमा अफिसियेलनो हरग्रोनसै आरोना आइडिखौ थेंक इउ स' माच जिमा अफिसियेल गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नायब्लाबो आंनि लाइफ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय जिमावनो हरग्रोबाय आरोना कमेन्ट खालामा दे बेखौ आइदिल' हरगोन आरोना जाय फैयो आइदिखौ मोनजोबगोन बयबो थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा नुजाफैहरदों सानसुलि होनदोंना इस सानसुलिया मा नुजाथिया नै नुजाबाय सानसुलिखौबो लाइक खालामबाय आरोना साब खालामबाय अलाव थुखानोसै बेखौबो लाइभ भिडिअ होखायोना लाइभ भिडिअ होग्राफोरखौ आं अलाव थुजोबखागोन ओमफ्राय जोमाव अन थेंक इउ स' माच ओमफ्राय बैग्रिबारिसो नामा बैग्रिबारिबो लामायाव दङ आरोना लामायाव दङ आङो दायो मोनसेजोंहाय आइदि हरदों ओमफ्राय दा जिमा अफिसियेल आंनो लाइ आइडिया हरबाय दासो हरदों ओमफ्राय टु लाइक दन थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा अनसुलि दे होनदों आरोना ओमफ्राय जों मावसेल मा बेसेन गोसा सम बेलाय फाग्ला आं खिदोंसो आदसा दे खिनायाबोनो टाइम दं आरोना खमबाबो 1 मिनिट लाखागोन 2 मिनिट लाखागोन आरो ना नङा होमब्ला बेबोना टाइम मोनसे दे अब्लाबो फैनो हाबाय थाखोमानानैसो दं नङा होमबा नोंबो दे थेंक इउ स' माच गावनि माखासे समखौ दोनथ'नानैब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय नैबे गोजोन बेलासि समावहाय बयनिसिमबो ओमफ्राय खिनायावनो बेसेन गोसा सम जायो नामा ओरैसै जोंहा जिमा अफिसियेला बेलासिथारबायलै सानानो गैला नालाय ओंखायनो मोजां नुला आरोना
ओमफ्राय मा जादों भिडिअ'खौनो मोजां नुवा आरोना आंना। माथो उफाय गैया जोङो भिडिअ'बो लाबोनो हाया नालाय बेफोरखौनो लाबोआबा उफाय गैया आरोना जोङो लाइभ भिडिअ होआब्लानो ओमफ्राय जोंहा गिबियावनो जोंहा सफैनो हाबावदों जोंना इउ पि बिसाल थेंक इउ स' माच आं एसे जिरायनांसिगोन। अन्थाइआव जिरबाय आरो ना एसे मावो ओमफ्राय नेटआ स्ल' जायो आरोना बिसाल सफैनो हाबाय थेंक इउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय बिशालनिसिम। ओमफ्राय बिशालनोबो आं आइडि हरसै आरोना बिसाल आइदि हरो आरोना आइदि हरनो थाखाय रेडि दिनैहाय ना बारा जायो नामा नों बारा लादों नामा मानसिफोरनावबो बिराद माबा लादों नामा साब लादों नामा दिनै बारा लाजाया आरोना आइदिखौहाय सानसेयाव मोनबा बा सयथाल' आइदि लानांगौ आरोना बेनि बारा लायोबा आन जाफिनो दा ओमफ्राय हरनांगौना हरनाङा नै आं हरबाय आरोना ओमफ्राय नोंबोथ' माबा एल बि होखायोना अलाव थुबाय आरोना अलाव थुबाय आरोना हरबाय ओमफ्राय जोंहा जोमाव बिसाल सम दोनथ'खै आं दे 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 गोसोसो नोंनि बायदि गोसो जोमा अफिसियेल थेंक इउ स' माच ओमफ्राय दे मिनिदो ब्र' लागायलायबाय नामा जोंहा मिनिनो जोंहा माखासे मानसिया सफैयाखैलै अखा हादों नालाय दा ओमफ्राय माथो खालामबावनो आरोना जा आसामाव बिराद अखा हादोंनो दायो ओमफ्राय उन सानसुलि अफिसियेल अन थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच आंबो बारा गोबाव होनो हानाय नङालै मानोना बोथोरा थिग गैया बिराद खुवा नै गोजौहाय बिराद खुवा आरोना नै खुवा खुवा आरोना बिराद खोमसि आरोना खुवा खुवा गोजौजों नै आं बेयाव दंफैयो ओमफ्राय माखासे मानसिफ्रा क्रिकेट गेलेनाय नायदों आरोना ओमफ्राय आंखौ माबायदि नुदों मिथिला आरोना खोमसि नुदोंना मादोंथाय ओमफ्राय बिसाल ब्र' वाव ब्र' आइदि हरदो औ हरदों हरदों हरबाय आरोना हरबाय ओमफ्राय हरबाय आरोना ओमफ्राय आइदि हरगासिनो दङ ब्र' हरदों आरोना ओमफ्राय जोंहा लायाखै ब्र' दे हर आं जाबा थांलाय आं माबागोन आरोना उनाव आनजायोबा हरफिनबावगोन आरोना बबे बबेया आनजादों बेखौ हरफिनबावगोन आरोना ओमफ्राय जोंहा होदो आं 50थासो लाइ आइदिखौ आंना लाइ माथो आन जाया जानारलै नोंना एफा आइदि बुरजा लायो ओमफ्राय नोंना मानो साबा एफा खम साबा नोंना बेसिबां आं चेक खालामनि आरोना नोंनिखौ जों अफिसनिखौ र' बेसेबां थांदों नायनां बोरोथो माथो 485ल'नो नोंनालाय एसे बुरजा साब लादों नोंना 100 थाखा 50 थाखा लादों नोंना 50था जानांगौना नोंनि चेनेला ओमफ्राय नोंना ओमफ्राय बिदि जायोबा ओमफ्राय माथो एफा खम ना मालाया नोंखौ रावबो साब खालामाखै गुबुना नोंखौ साब खालामाखै नामा जे मावफिसेल नोंनानो 50 थाबा नोंना 85 485ल'नो माथो दाबोलाय नोंहा ओमफ्राय खय बोसोर जाखो नोंनि चेनेल खुलिनाया र' आं नोंनिखौ चेक खालामनां 7 मास जाबाय आरोना नोंनि चेनेल खुलिनाया 7 मास जाबाय नै बियो आरोना ओमफ्राय जोंहा एमाव आदैया आयौ नै लागाव दय हाबानि नामा हेल' हेल' थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नायब्लाबो आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय एमाव आदैनिसिम ओमफ्राय लाइक दन थेंक इउ स' माच ओमफ्राय बिसाल जोमाव ब्र' खुलुमबाय होनदों आरोना बिसाल फंबाया जोंहा ओमफ्राय जोमाव ब्र' एमाव दोला होनो नामा नों बेयाव थुलु गैया बेयाव थुलु गैया आरोना लागाव जाजोलायबाय आरोना जोंना ओरैसै आं स्टेन्डखौ लाबोआसैलै स्टेन्डखौ लाबोबा एसे साबसिन जायोमोन आरोना ओमफ्राय जोंहा थुलु गैया होनदोंनो बिसाल अके बाहाय होनदों आरोना जोंहा जोमाव फिसला ओमफ्राय ब्र' जोमाव होनदों आरोना जोंहा बिसालाबो ओमफ्राय जोमाव फिसला मिनि फैबाय मा जाखो होनो ओमफ्राय आदै मावा ओमफ्राय जोंहा बिसाल फंबाया मिनिखायो देन्जार मिनिनोमोन आं नोंनि ब्र' आदसा दे थेंक इउ स' माच बिसाल ब्र' ओमफ्राय जोमाव फिसला मा होनदोंथाय आं जोनोम जानायजों समानसे खुलिनाया नोंना बै मोनसे चेनेला नामा जोनोम जानाय समाव खुलिदों ओमफ्राय जोंहा बिसाला मिनिबाय आरोना नोंनो 50 500 आर्न खालामदों दिङा 800 500 आर्न खालामदों दिङा 500 आर्न खालामदों फाग्लादों होन नोङो ओमफ्राय जोंना आदै एमावा मा होनोथाय आंनो नाङा होनदों दे आं दा हरगोन आरोना दिनै नों मानसिफोरनाव लादोंबालाय नांथ'आ आरोना 6थानि बारा लानो नाङा ओमफ्राय जोंहा जोमाव फिसाला एमाव नोंनो नांगौ नामा होनदों नामा ओमफ्राय नोंगौ नामा बेखारनो जोमाव आदाया एमाव नोंनो
नामा नांगौ नामा होनदों आरोना आयु ओमफ्राय मिनिनाय हरबाय आरोना बय खारनो ओमफ्राय आदै मावा मा होनदों जों जुमाव सुवाद मैथा खावलानो नैसो आयु रागा जोंबायलै जोंहा नै आयौ रागा जोंबाय मैथा खावब्लायानो थैला मैथा खावब्ला जोंहा बिसाला मिनि फैबायसै आरोना मा कलरिं खैयोलै नों ब्र होनदों मा कालारिं खियोलायनो जुमाव फेल आदा मा कालारनि खियो होनना खिन्थाहर र' कालारखौबो सोंबाव बेहा बेदरसो जायोलै बेदर बायदि गोसोम गोसोम जागोन नामा नायोना अब्ला ओरैसै गोसोमसो जागोन ओमफ्राय जोंहा रंजालि बसुमतारी सफैनो हादों थेंकिउ स' माच आंनि फेस लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय ओमफ्राय नोंथांनोबो आइडि हरसै आरो ना रंजालि ओमफ्राय आगै आइडि हरदोब्रा अ थेंकिउ आङो रेडिखा दिनैहाय मोनसे आइडि खुलिदों थेंकिउ स' माच ओमफ्राय 96 जासिगोन नोंना 395 दंना 96 जासिगोन आरोना नोंनियाहाय जोंहा रंजालि बसुमतारिनिया ओमफ्राय जाबाय आरोना थेंकिउ स' माच ओमफ्राय आइदि हरबाय आरोना रंजालि थेंकिउ स' माच हरदो होनदोंना लाइक आइदिखौ हरदो दे ब्र' औ हरबाय नोंनो माखासे हरखाबाय ओमफ्राय दिनैनि खुलिनाय मोनसे दंमोन ना बेखौबो हरबाय आरो ना ओमफ्राय उनाव खुलिबा बिदिनो मोनफा मोनफा हरबाय थागोन बयनोबो रंजालि लाइक दं थेंकिउ स' माच लाइक होनायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय लाइक होनायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा सानसुलि बाजैया बाजै होन दे आंहा बिबोनां गैयाहाय आदसा थेंकिउ स' माच बाजै जिउसना जोबोद गोजोननाय थाबाय बाजै होनो थिननायनि थाखाय बाजैखौनो होनसिगोन आरोना दिनैनिफ्राय ओमफ्राय जोंहा जोमाव आदा ब्रादारा मा होनदोंथाय एमाव थुलुनाव थां थुलुहै आइदै थुलुंगो थुलुंहैनांगौ आरो ना ओरैसो जायो ओमफ्राय जोंहा सफैनो हाबावदों कुक इटिं ब्रादार लय गड दान थेंकिउ लाइक दान थेंकिउ स' माच ओमफ्राय कुक गिथिङा दा आइदि हरसै नोंनोबो मोनसे थेंकिउ स' माच आयु जा बुरजा जागोन 58 जासिगोन 48 जासिगोन ना 5.48 जासिगोन नोंनो ओमफ्राय हरबाय आरो ना आइदि थेंकिउ स' माच ओमफ्राय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथुमनानैब्लाबो आंनि लाइफ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय कुक इटिंनिसिमबो ओमफ्राय जोंहा ओंखाम जानो र' दिनै अखा बारा हादों औ उनु जिउसना हादों आरो ना अखा ओमफ्राय उनु आइदि हरबाय आरो ना गाबनाङा नाङा बारा दे जाबाय था दे आइदि हरबाय ओमफ्राय नोंना 3.75 मोन ना 3.76 जासिगोन आरो ना आब' उनु नोंनाबो जासिगोन आरो ना ओमफ्राय दे थेंकिउ स' माच ओंखाम जादोंबा दे जानो हागोन आरो ना जानानै ला आरो ना अखा हादों नालाय दे जाग्रोदो आब' उनु अखा हादोंलै बिरादनो जोंनिथिंबो हादों आरोना ओमफ्राय जोंहा एमाव आदैया मा होनदोंथाय नोंना जानाया बोरै जोमाव सुवाद होनदों मा होनदों नोंना जानजिया बोरो जोमाव सुवाद होनदोंना जानजि आदै मा नोंना जानजिया बोरो सुवाद एमाव ओरैसै ओमफ्राय जोंहा रंजालि बसुमतारी थेंकिउ ओमफ्राय बिसाल बर' हा मिनिबाय जे बिसाल बर' लेथ्रा होनदों आरो ना आं आब' मोनहा ओंखाम जादों आरो ना जिखुनु जाया आब' मोनहा ओंखाम जादों आब'आ मालाय ओमफ्राय जोंनाखौ एथिङा मा होनो सानसुलि सना आंनि जिउ ओरैसै दे थेंकिउ ओमफ्राय जोंहा सुबुं ब्लग एस बि ब्लग सफैनो हादों फानि भिडिअ थेंकिउ लाइक दन थेंकिउ ब्र' जोबोद गोजोननाय थाबाय आइदि हरबाय आरो ना आइदि बिदोंमोन आरो ना बियो मैया आंनाव ओमफ्राय दिनै बिबाय बेसेबां जागोन बेना 87 जासिगोन 88 जासिगोन ना 288 जासिगोन 2.88 जासिगोन आरोना ओमफ्राय हरबाय आरोना थेंकिउ स' माच आइदि हरबाय आरोना नोंनोबो जोबोर गोजोननाय थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि लाइफ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय ओमफ्राय लाइक दं थेंकिउ स' माच ओमफ्राय मिनिफैबाय बेस्रा मिनिनो हासोगारो माथो ओरैसो ओमफ्राय मिनिनाया साइसथार ब्र' आदसा बिसाल ब्र' नंगौ आरो ना मिनिनाया साइस जाथारबाय आरो ना थेंकिउ स' माच ओमफ्राय भिडिअखौ मारा मोजां नुवा आरोना मानोना एसे बेलासिथारबाय आरोना सान हाबहां जाबाय जोंहा ओमफ्राय जोंहा फन फैनाय बायदि मोनोब्रा आं एखमबा एमाव आदैया आंनो नाङा आंहा उनुखौसो लानानै खारनोसै आं रावखौबो थुलुआ आं सुवा साला मैथा होनदों आरोना जोंहा एमाव आदैया ओमफ्राय एस बि फाननिया जोंहा
मिनि फैबाय ओमफ्राय अन थेंक इउ स' माच रंजालि बाजै थेंक इउ स' माच ओमफ्राय एसबिया ओमफ्राय आंनोलाय हरा होनबा हरबाय बयनोबो मोनफा मोनफा हरनो हागोन आरोना थेंक इउ वाइ इउ ओरैसै ओमफ्राय सानसुलि अन थेंक इउ स' माच ओमफ्राय होनबाय आरोना एसबिया मिनिबाय आयु लागाथारा ओमफ्राय जोंहा रंजालि अन थेंक इउ स' माच एस बि भिडिअ मिनिथारबायानो फानि भिडिअआ जोंहा ओमफ्राय गोथावथार मिनिनाङा नों ब्र' आं फाग्लाबो जाबाय नोंनि मिनिनायखौ खोनाना आयु नोंगौ आरो थेंकिउ जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा आदै बाय बाय दे आस्सा थांबाय आरोना थेंकिउ दे बाय बाय थेंकिउ ओमफ्राय नोंहाबो एलबि होबाय थादों दहाय हाबबाय थादों आं नोंनियाव थांदों आरोना बिदिनो लोगो जालायनांगौ बयजोंबो बिराद गोजोननाय बाथ्रा आरोना लोगो जालायबाबो गोजोननायखौ मोनो आरोना ओमफ्राय थेंकिउ स' माच ओमफ्राय रंजालि अन थेंकिउ स' माच ओमफ्राय आदै एमाव अनलाइन थेंकिउ स' माच आंजोंबो लोगो जादो रा दे होनदों बयबो लोगो जालायनांगौ आरोना ओमफ्राय सोर सोर लोगो जायाखै लोगो खालामलायनो हागोन दे ओमफ्राय ब्लुखौ बिदे नांगौबा रंजालि बसुमतारी ओमफ्राय ओरै बाय होनबाय आरोना ओमफ्राय आदै हेल' ओमफ्राय रंजालि जइन मि होनदों आरोना रंजालिया जोंहा जइन मि होनदों आरोना दे लोगो जालाय सोर सोरनो ब्लु नांगौ ओमफ्राय सोरजोंबा लोगो गैलिया खोमा बिसाल ब्र'खौबो ब्लु होनसै बिसाल ब्लु होगोन आरोना लोगो गैलाबा कमेन्ट खालामलायनानै गाव सिलायनानै हरो आरोना ओमफ्राय जोंमा अफिसियेल ओमफ्राय लोगो गैया नामाथाय ब्लु होबाय आरोना जोंमा अफिसियेल थेंकिउ स' माच ओमफ्राय जोंहा सोर सोरनो ब्लु नांगौथाय जोंहा ओमफ्राय बाजै रंजालिनोबो होनोसै आरोना ब्लुखौ रंजालि बाजैयाबो ओमफ्राय लोगो जानो हागोन आरोना बयजोंबो लोगो गैलायाबा ओमफ्राय जोंहा सानसुलियाबो लोगो जालायनो हागोन आरोना बाजै सनाया ओमफ्राय जोंहा सोर सोर दङ ओमफ्राय आब' उनाबो लोगो जालायनो हागोन आरोना लोगो जालायजोबनो हागोन आरो ना आब' उनु सोरजों लोगो गैया ओमफ्राय ब्लु होजोबबाय बयनोबो ब्लु होयो आरोना ओमफ्राय गाज्रि मोनलायनाङा बयबो कमेन्ट गावसलायनानै लोगो खालामलायनो हागोन बिशाल ब्र' ब्लु होबाय आरोना ब्लु होजोब्बाय आरोना बयनोबो सोर सोर दंबावो आरो गोदान फैनाय दं नामा रंजालि जइन मि होनदों आरोना आदसा रंजालिखौ ब्लु होबायना आङो ब्लु होबाय दे जइन खालामलायदो बयबो जइन खालामलाय लोगो खालामलाय ओमफ्राय लोगोसे आंजों सोरबा लोगो गैयाबा आंखौबोहाय बै गोजौनि खना हानियाव लिंकआव थांनानै आंनि प्रफाइलाव थुनानैहाय गुगोल लाइभआव थांनानै आंनिखौबो कमेन्ट गारबोदो खनसे क्लिं बेलाइखौनो थुनानै होदो अननानै प्लिज अब्लानो जायो आरोना थेंकिउ स' माच ओमफ्राय जोमाव दिङाया आंनाव फैला दाना आयु फैयो आदै माव थांदों दहाय थांदोंना दहाय गावहा अट' सालायबाय थादों अखा हानायावनो जा अट' सालायदों ओमफ्राय हाबायाव थांदों ना मादों आदै एमावा ओमफ्राय थांदों आरोना ओमफ्राय जोंहा राभा खानि हाय होनदों ना राभा खनिर हाय थेंक यू सो मच माय लाइफ स्ट्रीम में आने के लिए बहुत बहुत शुक्रिया है आपको आईडी एक देता हूँ अभी आ गया तेरा इसके लिए आपको मेरा लाइफ अच्छा आपका आईडी है ना आईडी है आपका आईडी होगा तो वो दूसरा लोग आ गया ना उसको आईडी से वो ज्वाइन करो उसको लाइक करो उसको सब करो थैंक यू सो मच माय लाइव स्ट्रीम में आने के लिए बहुत धन्यवाद राभा कोने थैंक यू सो मच ब्रो सर अच्छा ब्रो सर थैंक यू सो मच आपको ब्लू देता हूँ अभी ब्लू नहीं होगा तो कैसे ज्वाइन हो जाएगा ना इसके लिए आपको ब्लू दे दिया ओमफ्राय जोंहा समित गयारि फंबाय सफैनो हादों थेंक यू सो मच आंनि फेस लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय ब्र' लाइक डाउन थेंक यू सो मच ओमफ्राय एमाव अनलाइन थेंक यू सो मच गावनि बेसेन गोसा समखौ लानानैब्लाबो आंनि फेस लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरबाय ओमफ्राय सोर सोर दङ अननानै कमेन्ट खालामलायदो गाव सिलायदो बयबो आरोना जोंहा बाजैयाबो होदों एस बि आबो होदों नै ओमफ्राय बेयाव दंफैयो आरोना थेंक इउ स' माच बे आर'नाइया आंखौ लोगो खालामाखैलै बिसोरनिया ओमफ्राय थेंक इउ अनलाइन ओमफ्राय जोंहा जाबायलै आंबो आदसा राभा खनि आदसा जाबायलै आंबो थेंक इउ स' माच राभाख'नि थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच ओमफ्राय खबर सबर बोरै खबर सबर बिराद मोनाबाय आरोना खोमसि जाथारबाय ओमफ्राय बिराद खुवा खुदुं आरोना दिनैबा हले बा बिराद खुवा खुसोगारनाय आरोना जाबायलै आंबो होनदों थेंक इउ स' माच राभाख'नि थेंक इउ स' माच ओमफ्राय अख्रांफ्रानि माबा गुरु गावग्रा होनदों आरो ना खोरोमनाय बायदि खोनादों नालै ओमफ्राय जोंहा
बाजै रंजालिया मा नोंथां सुमित गयारि लोगो जादो दे लोगो जालायदो आं ब्लु होखाजोब्बाय आरो ना सुमितजों लोगो होआखैमोन ब्लु होआखैमोन नामा आङो र' नायनां सुमित गयारिनो ब्लु होआखै ओमफ्राय लोगो जालायदो आरो ना दे लोगो जालायदो हनै बाजै रंजालियाहाय लोगो जालायनोसैनो लोगो दंलायोना गैलाथाय लोगो गैलायाबा ओमफ्राय जयेन खालामलायदो बयबो बारायलायदो आरो ना गावजों गावहाय थेंक इउ स' माच ओमफ्राय जोमाव आरिया थांखो ना माखोथाय जोंहा जोमाव ब्रादारा थांखो ना माखोथाय ओमफ्राय जोंहा मोजांलै भाइ आदसा थेंक इउ स' माच बिदिनो मोजां थानांगौ ओमफ्राय इसोरनि अननायाव मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ बेनि थाखायनो आंनि लाइभ स्ट्रिमावहाय नुजाफैनो हादों थेंक इउ स' माच बिदिनो जों इयुनावबो अराय सम लोगो मोनलांबाय थागोन बिदिनो इन्टारेस्ट इन्जय गावजों गाव हेफाजाब मोनलांबाय थानो हागोन आसा खालामो इसोरनि अननायाव बिदिनो जों मोजाङै मोजां गावनि लाइफखौ दैदेनलांनो हाथों नङा होमब्ला ना लोगोफोर ओमफ्राय जोंहा एमआरइ अनलाइन थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा बाजै सानसुलि अन थेंक इउ स' माच अन थेंक इउ स' माच ओमफ्राय दाबो मोनाया मोनानोसै आरो ना बाजै मोनानोसै आरो ना बाजै मोनाहां जाबाय आरो ना एसे मोनाहां जाबाय आरो ना ओमफ्राय सान हाबबाय दहायनो सान हाबदों आरो ना ओमफ्राय जोंहा रंजालि बसुमतारी दाबो मोनाखै होनदों आरोना ओमफ्राय आदै एमाव होनदों आरोना थेंक इउ स' माच आदै एमाव थेंक इउ स' माच आदै एमाव मानसिफोर फैलाबायलै गिलायबो लाङो आं सोरबा फाग्ला फाग्लिबो फैजानो गियो आरो ना फाग्ला फाग्लिबो थायोलै बिदि साइडजों गारि स्टेसनफ्राव जेरै फाग्ला फाग्लिफोर ओंखारो बेबायदि थाजानो गिलायलाङो आरो ना मानोबा अरला बायजानो गियो आरोना लामाफ्राव फैयोबा ओमफ्राय थेंक इउ स' माच आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय बयनिसिमबो नैबे गोजोन बेलासि मोनाबिलि समावहाय आंनि लाइफ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय बयनिसिमबो ओमफ्राय बेनिखायनो माथो बुंबावनो होनदों ओमफ्राय जोंहा एम बि आदा ब्लग सफैनो हादों थेंक इउ आदा आंनि लाइफ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय आंबो लाइक टुके फैबाय दै ब्र' थेंक इउ स' माच ओमफ्राय आदा नोंनोबो आइडि नांगौ नामा मोनसे आइडि हरजोब्बाय आं बयनोबो बेयाव आंनियाव लाइभ स्ट्रिमाव फैनाय माने आं दानिसोलाय माने आइडि गोदान खुलिदोंमोन नालाय ओमफ्राय आं बयनोबो आइडि हरबाय आरो ना थेंक इउ स' माच आं बयनोबो आइडि हरगोन आरो ना ओमफ्राय आदानोबो आइडि हरसै आरो ना अब्ला थेंक इउ स' माच ओमफ्राय 242 दंना बेना 2.42 दंना 43 जासिगोन आरोना 2.43 जासिगोन आदा एम बि नाबो ओमफ्राय रंजालि बाजै साबदननो ओमफ्राय जोंना सुमिन गयारि फंबायाहाय साब खालामबाय ओमफ्राय जोंहा बाजै रंजालि अन थेंक इउ स' माच बाजै रंजालिखौहाय साब खालामहरबायनो ओमफ्राय बेक खालामलायदो ओमफ्राय थेंक इउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरबाय आसा खालामो नेक्स्ट इयुनावबो जोङो बेबायदिनो मोजाङै मोजां लोगो मोनलायलांनो हाबाय थागोन इसोरनि अननायाव जोङो गोथाङै दं जेराव नङा होमब्ला ना थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो साबायखर जासिहरबाय मोनाबाथाय आंखौ नुनो नागिरलै ओमफ्राय आङो बारा गोबाव होनो हानाय नङा आं दिनै आधा घन्टाल' होगोन एमबि सोदोंमोन अब्लाबो दा मानसिफोरनावहाय थांबाय थागोन आं बयनावबोहाय ओमफ्राय दा मोनानायनि गेजेराव जों माखासे समखौ दिहुननो हाया जायो आरोना ओमफ्राय माखासे समावहाय लोगोफ्रा आंखौ बुंदों आरोना मानोना आंखौहाय दावसो एल बि खौ होनो थिननो ओमफ्राय नाथाय आंहा बे समावहाय माने माखासे सम ओंखाम संनाय खावनाय जायो लोगोफोराहाय माने बाजाराव थांनानै फैयोब्ला एसे माने समखौ थोआ आरोना नैबे समावहाय आङो सातथासिम फुरा होनो हायो आरोना 1 घन्टा साराय सयथानिफ्राय 7थासिम फुरा होनो हायो ना आधा घन्टाखौ फुरा होनो हायोमोन आरोना आङो बेल'ना आरोना आंनि टाइमा ओमफ्राय दा बाराबा मोना लांगोन आरोना बेनोसै आरो ओमफ्राय जोंहा आदै मावा मा होनोथाय हेल' एम बि दहाय माला होनाय ब्र' रमासनावसो दंमोन आं होनदों आरोना दहाय बेयो दसेल' होनो हादों आरोना आंबो थांबाय दंमोन आरोना जोंहा एम बि आदानावहाय दहाय जिस्राय होदोंमोन आदा एमाव बियो आरोना ओमफ्राय एम बि आदाया ओमफ्राय दिनै मा मैगंजों जागोन ब्र' बे मैगङाथ' दिनै मा जागोनथाय मिथिथ'ला आरोना दायो ओमफ्राय जोंहा मा मैगं जागोन जोंहा मार्केटआवसो थांगासिनो दङ माखासे मानसिफ्रा बाजार खालामहैबाय दङ आरोना ओमफ्राय जोंहा सुमित गयारि फंबाया होननानै दिङा ब्र' उनजों माबा गोसोम ओंखारदों हनै आदसा ओंखारदोंमोन खोमालै आंथ' मिथिला आरोना सिगिबाय थायोलै ओमफ्राय जोंहा आब' अनुआ थांखो ना माखो ओंखाम जादों होन्दोंमोन ना बेबो जा सिखायो र' बे सोरनाव दंहैयो नायनां आब' अनुखौ सोरनाव दंहैयो नायनां आब' अनुखौ चेक खालामनां र' सोरनाव दंहैयो बियो सोरनाव दंहैयो बियो नायथारनां दंबा दानो हाखु दाखु खारबोगोन बियो अखा हादोंनो ओमफ्राय जोंहा अन थानो हागोन ना हाथा जोंहा खु इथिं आदाया होलायबायनो जोंहा आब' अनु दिनै सानाव खननै लाइभ भिडिअ होबाय ओमफ्राय जोंहा समित गयारि मिनि फैबाय सिगिनानै मिनिबावबायसो आरोना आंखौ ओरैसै
सोर सोर होदों आरो ना नायनि आं आदसा आं आइडिखौ चेन्ज खालामाबा मोननाय नङा आरो ना माखासे मानसिखौहाय आइडिखौ चेन्ज खालामबासो मोननो हागौ आरो ना आङो आइडिखौ चेन्ज खालामनि माखासे मानसिखौहाय दङ चेन्ज खालामबा मोनो आरोना आंना आइडिया नाव दङ आरो ना नावखौ बयबो मिथिखायो सिनायखायो आरो ना ओमफ्राय नामखौ चेन्ज खालामबाय दायो ओमफ्राय सोर सोर दङ नायनि आरोना सोर सोरनियाव हाबनानै दङ माखासे मानसिफ्रा ओमफ्राय जोंहा एमाव अनलाइन आदैया थेंकिउ स' माच आदै एमाव अनलाइन थानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय दिनै माखासे मानसिफ्रा होआखै नैबे बाजेनाव थानो हागौ खोमा आं चेक खालामनि दहायबो चेक खालामखादोंमोन नै बेयाव दंफैयो आरोना अनलाइन थेंकिउ स' माच नै जोंहा सुमित गयारिनाव थांबाय आरो ना बाजेनाव थांबाय आरो ना जोंहा बाजेनाव थांबाय एस बि आबो थांबाय आइदि लायै लायै थांजोब्बाय आरो ना बिसोरो बायबाय लाबोबाय नै बेयावबो ओमफ्राय जोंहा एस बि ब्लगआ जोंहा एस बि फानि ब्लगआ बायबाय लाबाय ओमफ्राय जोंहा सोर सोर दङ नैबावहाय माखासे मानसि दंफैयो जेखाइ खबायाबो दंफैयो ओरैबाव दंफैजोबो आरोना जेखाइ खबाइ मोनहा दे एमाव अनलाइन थेंकिउ स' माच ओमफ्राय जोंहा एम ए बि ब्रादारा मा होनदोंथाय ब्रादारा जोंहा आंनो टाइमनि अभाब जाबाय एमाव ब्र' ओंखायनो एल बि होनायनि फिक्स टाइम होनो हाला बिदिनो जायो आरोना माथो खालामनो आरोना बिदिनो ओमफ्राय जोंहा बायलां ब्र'आ होगासिनो बायलां ब्र'नि फुल नामा मा जागोनथाय र' नायनां अखाफोरा होगासिनो दं आरोना जोंहा अखाफोराव आयु मेला दंथारो मानसिफ्रा अखाफोर थेंकिउ स' माच जाजोबलायबाय आरोना नटिफिकेसन फैबाथाय बिराद जादा जाखायो एम एम बि आदा मा जाबावगोन नै रावबो गैलासै माथो खारजोब्बाय नै बे बेलेगाव थांजोब्बाय आंनिफ्राय गैला आरो ना खारलांजोब्बाय बेलेगफोरनावहाय ओमफ्राय आंनियाव गैला आरोना ओमफ्राय बाजै अनसुलियाल' दङ आरोना गिबाय खोमालै मानोबा आइदि लाना खारजोब्बाय जोंहा सानैल'सो दङ खारजोब्बाय माखासे मानसिफ्रा बाजेनाव थांबाय ओमफ्राय सोर सोरनाव थांखोथाय नुफिनजोबो आरोना आङो आं चेक खालामदों आरोना सोर सोरनाव थांदों होननानै चेक खालामफिनदां खालामनांगौ जायोलै माखासे मानसिफोरखौ आइदि लानानै खारो आरो ना माखासे मानसिफ्रा गोबाव थाया ओमफ्राय आंबो बारा गोबाव होनो हाला ओमफ्राय नै टाइमाबो जानोसै आरोना ओमफ्राय जोंहा बारा मानसि होखायाखै आरोना दिनैनि समाव दहाय सानाव बिराद होदों होगासिनो होबाय लागाथारा होदों दा नै ओमफ्राय दा बारा गैला आरोना ओमफ्राय दा आंसो साब्रैसोल' होगासिनो दङ ओमफ्राय मोनसेयाबो आइदि गैलालै इस कमेन्ट गाइस कमेन्ट एम ए बि आदानोबो हरखाबायमोन आं दानि
मोनसेया माने आयु थाम्फैया लिबनाबो होबावबायसो थोदस ओइलाय मोननैयावबो जाफैबाय लिबुनाबो ओमफ्राय जोंहा एम ए बि ब्रादारा मा होनोथाय सोरनि एल बि आव हाबथ्राबावनो ओंखायनो आंनि फ्रि टाइम जों जानाय एल बि आव गोरोबो बेवहायनो आं हाबो औ बिदिनो जाबाय आरोना जायनि समाव एल बि टाइम होनाय समाव टाइम मोननानै गोरोबो बेयावनो हाबो आरो ना इस दाननासो जाजोबबाय मासथो लिबेनाव थांनि आं लिबेनाव सोर सोर थांखो ओमफ्राय लिबुना आंनाव फैथ्रा दै बियो टाइमखौनो दिहुना बियो दाबो सानसेआव खनथामसो होयो बियो दाजों खनब्रै जाबाय जानो हागौ होलायबायनो ओमफ्राय ओमफ्राय मानो बिदि सारकोल जाबाय थादों आंना एथ' एम बि दङ ब्रा औ नंगौ आरोना बिदिनोसै आंबो मोनाबाय आरो ना एल बि खौ लाइफ स्टाइलखौ बेयावनो लाखिनो सानबाय आरो ना लासैहाय लाखिथ'नोसै बयनोबो ओमफ्राय बेनाव सोर दं ओमफ्राय जोंहा सानसुलि आरोना दहाय अखा हादों ओमफ्राय जोंहा मनासि हाइ दिङा रिटार्न कर' आदसा थेंक इउ स' माच रिटार्न कर दिगा आपक' ओमफ्राय जोंहा मनासि सफैनो हादों थेंक इउ मनासि थेंक इउ वेलकाम मेरे लाइफ टाइम में आने के लिए बहुत बहुत शुक्रिया है प्लीज रिटर्न मेरे को सब ऑन लाइक करो और कमेंट करके रख मैं आपको एलबी खत्म होने से बाद आपको रिटर्न दे देंगी आपको मेरे को आगे पहले सब और लाइक कमेंट कीजिए प्लीज मेरे को आपको मैं एलबी होने से बाद रिटर्न कर देगा ओके आपको मैं एक आईडी से एक आईडी से दे देगा उसको आपको नेटवर्क प्रॉब्लम है मेरा इसके लिए थोड़ा लेट हो गया नेटवर्क प्रॉब्लम है एक मोबाइल का बे समावहाय जोंहा सनजिब बसुमतारी सफैनो हाबावदों थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नायब्लाबो नुजाफैबावबाय जोंहा सनजिब बसुमतारी थेंक इउ स' माच जोबोद गोजोन्नाय थाबाय लाइक ओंखाम जाबाय आरोना थेंक इउ मा ओंख्रिलै सनजिब बसुमतारी जोंहा मा ओंख्रि जोंहा औ दे जा ओमफ्राय सनजि अखा हाखाबाय आरोना दायो ओमफ्राय नै दस्रा नैबे सानसुलि बाजैमोननियावहाय अखा हादोंनो बाय लाबाय आरोना बेस्रा थेंकिउ बाजै गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नायब्लाबो आंनि लाइफ सिमाव जोबोर गोबाव थानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय आरो थांसै आरोना थेंक इउ स' माच दे बाय बाय गुड नाइट बाजै सानसुलि थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नायब्लाबो आंनि लाइफ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय नैबे गोजोन बेलासि सुदेमसिमाव ओमफ्राय सनजिब बसुमतारी दे होनदो आरोना थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा हिर'सो सफैबावबाय आरोना र' आं सासे मानसिनो आइदि हरग्रोनि आरोना हिर'सनोबो हराखै दानिसो खुलिनाय नालाय बेना बेसे बुरजा मानसि साब दङ नायग्रोनि आरोना बुरजाबा हरालै आं बेनो सयथाल'नो बेस्रा बेखौ कमेन्ट खालामला माइनासी आपको मैं सब किया था अभी 6 हो गया आपको 6 हो गया उसका 13 से हो गया अभी पहला पास है अभी आपको 6 कर दिया ओमफ्राय जोंहा बेजों लोगोसे सफैनो हाबावदों हिरुसो फंबाय सफैनो हादों हेल' होनदों आरोना हेल' हाय ओमफ्राय आइदि दाबावदो ब्र' आदसा औ दाबायनोसै आरोना नोंनोबो आदसा आइदि हरनो होननानै रेडि खा दिनैनि समाव आरोना बयनोबो आइदि हरनो होननानै फैखानाय ओमफ्राय मोनसेया नेटआ स्ल' जाबायलै एसे नेट स्ल' जादों आरोना हरगोन आरोना र' फैगासिनो दं नेटआबो ओमफ्राय नै आंबो होनो बावबावदोंसो ओरैसै ब्र' आं आइदि आं चेन्ज खालामनि आरोना बेथ' हरखानाय नालाय ओमफ्राय चेन्ज खालामनांगौ आइदिखौ र' हाब बेसे गोबाव लाथारो ओइ साला मायाव नांदों
मोनसेयावसो नांदों हरखांनायावसो नांदों आरो ना। नाङालै थाबनो। ओमफ्राय र' आंनिखौ नायग्रोनि हरनि आरो ना। थेंकिउ थेंकिउ आं ल'खा आरोना ओमफ्राय जोंहा हरनोसै। एसे लेट जाबायलै मासथि हिर'सो फंबायनिसिम हरबाय आइदिखौ मोनसे। थेंकिउ स' मास मोनसेल'खा आरोना ग आयौ 4 मिनिटखा नैबेखौ मोसानायखौहाय नायसै आरोना नोंनिखौ। लाइक खालामबाय ओमफ्राय साउन्ड होआ दे नोंना गान दं नामा इयो ओमफ्राय नै नुगोन आरो ना। अलाव थुवाखै आरो ना अलाव थुना होनसां। आंबो लाइक होगोन आरोना लाइक होग्रा मानसिखौ आं बयखौबो अलाव थुखायो होयिखौ थुखाया आरोना। ओमफ्राय जोंहा एम बि अके थेंकिउ आदा थेंकिउ ओमफ्राय मोनाबायलै। मोनाबाय आरोना सनजि बसुमतारी ओमफ्राय हिरुतसो ओमफ्राय जोंहा सनजि मैसोलैबै बिगुर मैसोलै बिगुर ओरैसो सनजि मोसौलै बिगुर ओरैसै जोंहा रां जोंथारबाय नामा आयौ नै सोरबा लाइक खालामहरबायलै माबाखौ हिर'सोखौहाय लाइक खनसे थुहरबावबाय माबाया जोरथाय बियो र' आंनाव फैयाबा बेखौ खालामहरालां पसफोर आया बर'सो आरोना बेबो सिख्लासोना हाबा जानायसो टेन दासो हरदों आइदि 10था दासो हरदों आइदि आदसा आंना आइदिया बारा गैखाया आरोना बेनोसै आरोना मोनब्रै जाबाय दिनै आइडिया आंना खुलिनाया दाजों मोनब्रै जाबाय आरो ना बिदिनो सानसेयाव मोनसे मोनसेल' खुलिनो टाइम मोनगोन आरो ना ओमफ्राय बारा सम मोननाय नङा आंहा आरोना खामानि मावबाय थानाय बेस्थ' जायो बेनि थाखायनो आंहा रावनिबो हरनो हानायनि केपासिटि गैया आरोना जायफ्रा गोदान दङ बिसोरनो हरबाय थानांगोन आरो बयनोबो सिरि सिरि हरखोमागोन आंनाव जाय फैयो बिसोरनो हरबाय थागोन आरोना जोंहा जोमाव आदानोबो हरो ओमफ्राय बयनोबो हरो ओमफ्राय आदा दुखिया फैयाखै बेनो हरनाय जायासै बाजैनोबो हरनाय जायासै बे दय हरबाय बाजैनोबो हरबाय नामाथाय बावबाय आरोना जिखुनु जाया चेक खालामफिनगोन आं दायो ओमफ्राय अन थेंकिउ स' माच ओमफ्राय आं बै लाइभ स्ट्रिमखौ दोनथ'नोसै थेंकिउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय नैबे गोजोन बेलासि मोनाबिलि सुदेम समावहाय आंखौ सम थानायनि थाखाय आंखौ मदद खालामफैनो फैनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिमनायखौ फिन जासि हरबावनानै आंनि दिनैनि दिनै मोनाबिलिनि लाइभ खौहाय फेस लाइभ स्ट्रिमखौहाय बे समावनो लाखिथ'नो सानबाय बयबो बाय बाय लालायदो आरोना थेंकिउ स' माच हिर'सो आदा अन थेंकिउ हिर'सो फंबाय अन थेंकिउ स' माच अन बाय बाय लालायदो ओमफ्राय जोंहा गासैबो दंनाय मानि आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिनानै दिनै मोनाबिलि सुदेम समनि फेस लाइभ स्ट्रिमखौहाय लाखिनाय जाबाय लोगोफोर बाय बाय गुड नाइट दे अके रावबो गाज्रि मोनलायनाङा मानोना बयहाबो टाइमखौ थोआ आरोना बिनि थाखायनो जों दुखु मोनलायनाङा आरोना बयबो टाइमखौ होसोब्लाबो होसोनो हाया आरोना थेंकिउ स' माच आंनि गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नायब्लाबो आंनि फेस्लाइ समाव नुजाफैनो हानायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर जासिनानै गोजोन हामलायनायखौ जासिहरनानै नैबे मोनाबिलि समनि लाइफ स्टाइलखौ बे समावनो लोगोफोर थेंकिउ स' माच